सबायजों सोबख'नाय आरो बिखुनजोनि माइब्रा रोसि सनाफोर बेबादि रावबो लाफेराखै खोमा आं फार्स्ट खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा मा जोब फमारनाय महर लाना बा दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबनो सिनायलांबानो जाबाय फुल इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं सोनाफोर बे सिगाङावनो बुंखायो आं सोरबाफोर गोदान नायलांथारनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय औ बेनिफ्राय फुरा नायनानैसो जास्ट खालामदो ओमफ्राय मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होबानो जाबाय आरोना सोनाफोर बाट मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय खनसेल' अबेबा WhatsApp, फेसबुकफ्राव शेयार खालामना होबानो जाबाय आरोना ताकि आंनि चेनेलाबो एसे थाब थाब ग्र' जायो आरो नोंथांमोनजों आं पुरा मोजां भिडिअ लाबोनो गोसोआव उत्साहिक जायो आरोना सोनाफोरसो नायलांबाय थादो बिदिब्ला दानबायानो जोंहा बिथांमोना आरोना पासतायावनो सिखारदों नामा नोंसोर मामोना पासता जायैयावनो सिखारनानै दाखोन गारदों आं ओरै आग्लायनायखौ ओरै दोनबावबायसो नै बांद्राय बुरजा जागोन ना जोंनाव बारा मानसि गैया आरो नानिखौ लाग्रायाबो जाबावासो जाहैदों बांसिनसो थाबावबायदां मालाबा जागोन मालाय माबा ब्रह्मपुत्रनि हासार मोनजानायखाय साम'आ गिदिर जाहैदों आरोना एकदम आसुरित मोदोमाबो लेन्दाय जाहैदों आरोना नै जा गोदो बिजिनियाव थेफासो खननानै जादोंमोन नै ओमफ्राय जानोसै आरो दिनै दाउसा फिसा ओंखारबाय नेवलायनि आदार ओंखारलायबाय जोंना नै जारलासो फिसायावल' नुयो दाउसायावल' ओमफ्राय देरबाथाय दाउखौनो नुवा हनै बिदि मासे मानैल' थायो आरोना जोंबो मोब्रुंबासो सिथ्ला सिबखांबाय आरोना बिसोरो जाय फाराफारि सोरबा न' सिबबाय माजै गिसाजों साम' दानबाय साम' एख'बाय आंहाथ' नै बेखौ दोनथ'लाय लाथ'लाय बोरै साम' एख'नो फुङाव फटकरि सिखारबा होननानै आरोना सोनाफोर सिबखांबाय आंबो लिलि लालानो फुङाव बांद्राय एथ'बां जाया बाट बिबार गाम्बारि बिबार बिराद सिरियो आरोना साफा जाबाय दा जोंना माइआ एकदम जोंख्लाबलायनाय फुबायनाय सखा जानांसिगौल' आरोना आंथ' दांनायानो जायासै सिबाय थ' बयबो जाय फाराफारि ओमफ्राय सारानिया जोंना नै न' सुनो लाहार फाहार ओमफ्राय जोंहा बिमा फिसा ओंखारबाय दा बुंसै आरोना नायलांबाय थादो मानो ओंखारखो जाय फाराफारि खामानिथ' आरि दाउबो राव रेस गैया ओमफ्राय जोङो आइदै आफा बेरा बारसिलायनानै फुख्रि आलिजोंसो थांगोन आरोना सनाफोर आइदै आफा बिथांनि नै फुख्रिया बिथांनि फुख्रि गोलैथ'आ दा दाख्लै बक्सआव खिथाखादों मालायनोसो होथ'नानै दंथ'यो आरोना एबार बोसोरनिफ्राय जोंनि जासिगोन दा आयौ बाबा नाया हनै फुख्रियाव न'निबालाय बोनलाबायनानै जानो हासिगौमोन आरोना आयै राजा गाजोल हाबदों होननाया ओमफ्राय नालाय फुख्रियावसो भगबान दाख्लै गाजोल हाबदों आदैयावनो ओरैबायदि थ्रोब हाबदों ओमफ्राय जेबो खाथिर खालामा बे सानाय सुनाय आरोना राजानि बिदा आरोना बाहागिनि आजा गारायखौथ' हामनो होग्रो जारलालै होनबायसिनो जेरैबो फुख्रि फख्रा हाखर हाला गोजानै उन्दैफोर माने गिथाव बाथावसो आरोना ओमफ्राय इयाव जोंहा दं आल्लाहु आकबरफोर गैलाहाय खोनाबाथाय गैलाहाय माने बिमा फिसा माइ सौनो माइ लाङो होननानै थेलाखौ उधार लांफैदोंमोन आरोना माइ मिल आलानावनो लांफैदोंमोन बाट आनलाकिलि माइ मिलालियाव अबबासो थांदोंनो आरोखि सापर्टथिंजाय आरोना ओमफ्राय दा सौआ बेलासियाव सौगोन होननानै फिसाजोआ खिथाहरबाय बिमा फिसा बेखारसो फैबाय जोङो मैया बेलासियावबो आं फैदोंमोन नङा मैया फुङावबो आं फैदोंमोन ओमफ्राय मैया फुङाव बुंबाय गाबोन फुङाव आनि बिदे होनना बुंबाय माथो खालामबावनो सोनाफोर बिमा फिसा स्रायसो बेरायनाय जाबाय जोंहा फैदो बाबा दा बेलासियावसो फैनो थिनबाय गथ'आ सोंफैग्रोआबा लाब जानाय नङा खानाया बोरै जाखो ए भगबान बेहासो लाब जादों ओइ माबोरै मानसिलै बेबो मालाय आल्लानि दखानसो जोंना खाथियावनो बिथांमोन नालाय दखान मोजां लुबावबायसो आरोना जायो जोंना जेराव मेरावनो आल्लाजों बेंजानायालाय आल्लाजों ज' जायो ज' जायाबा ना मा होनो सोनाफोर बिसोरनो थांनानै लेंहरबा न'फ्राव मावनानै हैबावोसो ना नु फानहैयो आरोना बिदिनो रुजु रुमु जानानै दं आरो संसारखौ बे गामिनि आइ आफा आदा बाजैमोनहा आरोना जोंहा इसेयासो संगोन जाहैदों नों संफेरखाबाय दा दे नों संनायखौ जानाय नायनोसै दिनै दाख्लैबो गोथाव संदोंनो मालाय दाख्लै संनायखौ आंबो जानाय नायनोसै आरोना ओमफ्राय भाजिया नैबे थालिरजों आलु ओमफ्राय जेबो गैया सबायजों साम' थालिर आलु भाजि आंबो बारा एक्सपार्ट नङा अब्लाबो संसिगौमोन आरो ओमफ्राय जोंहा इसारानि आं संगोन होननायखाय आरो माथोबाव मालाय संनाय मोनजागौबा आं मोना सोनाफोर आं मालाबा संनानै जाहोफिननोसै आरोना लायबायबो संनानै जाहोसिगोनबो
साम' सबाय संनायखौलाय मा देखायबावनो नङा होमबा बेखौलाय रोंखायो मोजां सार्च खालामनानै नायबा नुयो कुकिं चेनेलफ्राव देखायलायला आरोना आङो बांद्राय लुयला जास्ट उफोरसो देखायनोसै एसे जाथाव सोबथाव जाजासिम आरोना ओमफ्राय आंहा बे माइखौ माला मिलावहैनो मोनबावनांगौ इसोर बे जोंना ओंख्रिया ओमफ्राय बिदि महर लाबाय आरोना माने बेखौ न' सिङाव संबासो एसे स्टाइल नुगौमोन खिन्थु बिराद सान्दुं फैयो आरोना ओरै फहराव ओंख्रिनि कालारानो आलदा नुखायो आरोना आयदै दाउ ओंख्रिफोर संबाबो माबा गुफुरसो नुयो आरोखि बांद्राय सान्दुंनि पहर नालाय जाबाय जायो गंगार दुन्दिया रेडि लाखाबाय ओरैहाय नै होनोसैल' आरोना मालाय संनाय मालाय आं साखिनाय मोनदोसिगोन ना संख्रि नांगौ एसे निमक ओमफ्राय दाना बेखौलाय मा खालामबावनो बेयावबो एसे होबावनोसै संख्रि खमबाथाय आं बारा जानो हाथारा संख्रि बाराबाबो जानो हागोन संख्रि खमबाथाय आंनि ओंख्रि नङा गोथाव जाबाय गैया अबेबा गैया जायखि जिखि बुंदोला जायखि जिखि सानदोला बिराद गोबावजोंसो सबायजों साम' मोनजाबाय आरोना ओंखायनो जाबावथानसै आङो संग्रायाथ' दाबो साखिबावाखै साखिदो ना ओमफ्राय सनाफोर गरमा एसे थान्दा मोननायनि आङो नै आखायाव मा हायखांनो लाखो नायदो आरोना सनाफोर बिखुनजो बिमानि रोसिखौ एसे सनाफोर नायदो अ माय गड मोदोमखाबाय सेराव फैनाय लोगो लोगो टेन टेने रोसि ओरैबादि गोजावनानै दङ ना माने हायखांथावथाव आरोना पियर जानानै दङ ओंखायनो आङो ओमफ्राय सोंनानैसो आरोना ओमफ्राय आं एसे लानोसै होननानै हायखांबाय आरोना सनाफोर नै नायदोल' दाख्लैनि गोजाया बे नङामोन सनाफोर बेखौ मावबायनो फुरानाबो जाबायमोन नालाय एबारना ओमफ्राय नै एकदम स्रां स्रां गोरलैहां गोराहां बैसागुआव माने थिग थाक जाहैगोन आरोना सनाफोर नायदो आंनि अबस्थाखौ लानानै फैबाय आङो दा लुबैदो सनाफोर दा लुबैथार एकदमबारे आंबो मिथिया सनाफोर सबायजों साम'नि मा मिलान बाट आं दिनै एसे लुगैदों आरोना ओंखायनो लादों नै बे गोदानसो सक सखा जाबाय मालाय बिहा नै दाख्लैसो बिराद गोजामोन सान्दुं गोसा गरम जाहांबायना रावबो जाफेराखै खोमा ना बिदि रावबो लोंफेराखै खोमा सबायजों ओमफ्राय बिदि बिखुनजोनाव सोंदों आङो एसे लोंनो दे होननानै दाख्लैनिफ्रायनो हेरेसमेन्ट गथ'फोर लोमजानाय मा लोमजानाय एसे रेस्ट एसे सान्थि लुगैदों दिमागा हनै बे गैया जाखांबाय बिसोर मालाय बिराद मोदोम साम'आ आयौ गैया नै खालिसो आलु भाजाबो दं हाया आंनि बिखुनजोआ लोंनो हाया एसेबो लोंबाबो नैनिफ्राय खमसो लायो आरोना आंसो एसे बांसिन हायो ओमफ्राय आंबो बेलेगखौ हाया बेखौल' हायो लोंनोसै बिदै दङ बावबा ओंखामबो जानोसै मा माबा फिसा टमेट' बाथोनबो सावदेरदों नै जादेरनानै होनोसै सबायजों साम'जों जाखां लोंखां आरो माथोबाव हिनजावफोरनि खामानि गैला नालाय फारि फारि खानाय मालिस आयौ नै ओरै बिदा बिनानावाबो नानि दादाया मालिस खालामदों मा आंखौ सोर खालामगोन नोंखौ आं दा खालामगोन बाबा र'
नोंखौ दा न' खालामगोन गाहायाव सिरि गैलाना नै गथ' ओमफ्राय गाहायाव सिरि गैलाना नङाबा नोंखौ खालामगौमोन आं जिराय होननानै इनोभेसनाफोर नै सबाइ ओंख्रि संगिरिया जोंहा इसाया ओमफ्राय बिथाङा जोंना बेखौथ' नुखायोआनो नोंथांमोना स' दं आरो जों दा बिदिनो लेथेर फेथेर फुरा हिन्जाव पार्टि ओमफ्राय भिडिअखौ बालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना गोबाव जेबो नङालै नों उन्दैसो नालाय आयै इसोना गोबावजों खनसे जानाय नालाय गोथाव मोनदों आयदै ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै माथो गोलाव खालामबावनो नङा होमबा सनाफोर जेबो सेयार खालामनो लागा गैला बिदिनोसै जाखिनि सेयार खालामबाय बेनो अबस्था गासिखौबो इलुनानै बहाथो सेयार खालामजोबनो हानो गोजोलैया जाय ब्रुं ब्रुं अख्रा जानानै दं आरोना फुरा गरम बोथोर जाबाथाय थाख्ला हरनानै होनोसै बिथांखौबो स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ सनाफोर थेंक इउ स' माच